मानासनि नेसनेल पार्कनि मयुरि गेस्ट हाउसआव लानाय थांखि बायदि फैगौ 8 मे 2023आव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गासै जिल्ला आफाद आरो रायजो राजानि मददाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि 3 गुबै दाबि भिलेज नटिफिकेसन, लोगोसेनो समस्ति दानाय आरो बिसायख'थि खुंफुंनाय, बर' कसारि काउन्सिलाव 2023-24 मायथाइनि बे फाइनान्सियेल इयाराव बांसिन बेयाव फान्ड एल'केसन होनाय, बे दाबिफोरखौ लानानै जोङो 3 घन्टा धर्ना हाबाफारि जोङो फोसावनाय जादोंमोन। आरो बे धर्ना हाबाफारिखौ 12 एप्रिलनि थांखि बायदियै 2 मे तारिखआव दाख्लैबावै जोङो फोसावदों। आरो नुबाय जे 2 मेयाव धर्ना हाबाफारिखौ फोसावनायनि उनावनो 3 मेयाव आरो मैया 4 मेयाव मोनसे राज्यपालनि नटिफिकेसन, नैबे नटिफिकेसन ओंखारदों। आरो लोगोसेनो दा माने ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना माखासे माने नटिफिकेसन दिहुनदों। आरो बे नटिफिकेसन बायदियै जोङो नुबाय जे आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गामि नटिफिकेसन, भिलेज नटिफिकेसन, सारा आसाम नाङै जि डिस्ट्रिक्ट वाइज जि जोंनिफ्राय साबमिट खालामनाय दङमोन आरो गुबुन गुबुनफ्राबो साबमिट खालामदों, आरो सरकारा बेखौ ट्राइबेल रिसार्च इनस्टिटिउटआव स्टाडि खालामनानै गासै भिलेजफोरनि डाटाखौ बिथांमोना द्राफ्ट खसरा पाब्लिकेसन खालामदों। आरो बेयाव क्लेम्स आरो अबजेकसन्सनि थाखाय इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि, गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय, बर' कसारि council administered area outside the Sixth Schedule, BTR आरो कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बाहेरायाव थानाय गासै आसामनि बर' आरो बर' सुबुंनि गामि आरो न'खरफोरखौ बेयाव इनक्लुजन खालामनायनि बा बर' मानसिफोरनि hopes and aspiration, political, social, economic, education डेभेलपमेन्टनि थाखाय जि मोनसे काउन्सिल सेटआप जादों 2020 27 जानुवारिनि बड' एकर्डनि बायदियै, बेबायदियै दाफुंनायनि थाखाय बिथांमोना द्राफ्टखौ फोसावबाय। 3 बोसोर जाबाय एकर्डनि उनाव बिथांमोना इन्टारिम काउन्सिल दादों, खिन्थु बर' कसारि वेलफेयार अट'नमास एक्ट 2020 बिनि अधीनाव बा बिनि बिथा खालामनानै, नाथाय 3 बोसोराव बिथांमोना गोबां सावरायसेयावबो मावगोन होनना बुंसेयावबो बेखौ मावाखैमोन। खिन्थु लेट जादों, थेवबो बिथांमोना दिनै मावनो लाबाय। आरो बेखायनो 8 तारिखआव जि जोंहा 3 घन्टा धर्ना फोसावनाय दङमोन, बे धर्नाखौ जों दिनै उइद्र' खालामबाय। आरो जोङो आसाम सरकारखौ बिनि थाखायबो जोङो धन्यबाद बावदों जे बिथांमोना बे खामानिखौ मावनो लाबाय। नाथाय समस्ति दानाय आरो बिसायख'थि खुंनाय बे हाबाफारिया उननि समाव जानांगोन। आरो बेखौ मोनसे टाइम बाउन्ड, मोनसे सिस्टेमेटिक मेनारनि गेजेरजों डिले आरो गोलाव खालायाबासिनो बे खामानिखौ जाहाथे कमप्लिट खालायो आरो बिनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' सुबुंफोरनि गासैबो हप्स एन्ड एसपिरेसनखौ जाहाथे फुलफिल खालामो। बेखायनो जोङो दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों 8 तारिखनि जि धर्ना, बेखौ जोङो उइद्र' खालामबाय आरो सरकारखौ जोङो धन्यबाद होदों। लोगोसेनो जों दाबिबो खालामदों जे अकल गामि नटिफिकेसननिल' नङा, जे समस्ति दानाय आरो बिसायख'थि खुंनाय, बिनि गेजेरजोंसो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला फुल फ्लेजेड मोनसे काउन्सिलाव माने बियो आपग्रेड जागोन बा मोनसे सेटआपआ कमप्लिट जागोन। बे बाथ्राखौ जोङो दिनै फोरमायबाय। गुबुन मोनसे जोंनि दिनैनि प्रेस मिटनि आयदाया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो गासै एनडिएफबि, बारग' एनडिएफबिफोरनि मददनि गेजेरजों आरो रायजो राजानि मददनि गेजेरजों नैबे जे जि गोरोबथानि उनाव जोङो नुदों जे 56, 56 जोंनि बारग' एनडिएफबि बिथांमोना, एनडिएफबि एसनि बिथांमोना जेलाव दङ। आरो बे 56नि गेजेराव सा 6खौ एनआइए स्पेसियेल कर्टआ बिथांमोननो सोरनोबा लाइफ इमप्रिजनमेन्ट, जाब'जिबन कारादन्ड आरो सोरनोबा डेथ पेनाल्टि होदों। बिनि अनगायैबो सिबिआइ आदालतआ रन्जन दैमारि, रिफिखां गयारि, जर्ज बर' आरो गुबुन गुबुन सातजन, सा स्निखौ बिथांमोननोबो लाइफ इमप्रिजनमेन्ट होनानै दोनदों। दा बे गासै सा 7 आरो सा 56, गासै 63 दिनै गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। दा बे गासै माने जि थासारिखौ जोङो न'खरनिफ्राय जिखिनि जों मिथिबाय आरो न'खरजों जिखिनि जोङो रायलायबाय। न'खरनि सुबुंफोरा जेब्लानो लोगो हमहैयो, बै जोंनि बारग' एनडिएफबिफोर जायफोर जेलाव दङ, बिथांमोना न'खरनि सुबुंफोरनो क्लियारै फोरमायदों आरो न'खरा जोंनो फोरमायफैदों जे एनआइए कर्टआ बिथांमोनखौ हियारिं आरो ट्रायेलनि थाखाय जेब्लानो एनआइए माने एजेन्सिया कर्टआव लानानै थाङो, स्पेसियेल कर्टआव, बिथांमोनखौ मेन्टेल आरो साइक'लजिकेल प्रेसार होनाय जायो। माखासे माने हेरेसमेन्ट माने बिथांमोनखौ होनाय जादों आरो बिनि थाखाय बिथांमोना दिनै गाज्रि अबस्थायाव दङ, गाज्रि थासारियाव दङ। आरो सानफा एफा सासे सासे एकर्डनि उनावबो, गोजोन गोरोबथानि उनावबो दिनै भार्दिक होनायखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो एनआइए कर्टनि जिखिनि ट्रायेल आरो हियारिं, बेखौ टटेलि स्टप खालामनांगौ। बेखौनो लानानै दिनै जोङो बेयाव प्रेस मिट खालामदों, असमिया मिडियायावनो जा, बर' मिडियायावनो जा आरो गुबुन गुबुन मिडियायाव। आरो 56 जनखौ आरो सा 7, 63 जिखिनि जेलाव दङ, गासैखौबो बिथांमोनखौ हगारनांगौ, जोंनि बे दाबि। लोगोसेनो बिथांमोननि केसखौ उइद्र' खालामनांगौ, एनडिएफबिनि गासै केसखौ उइद्र' खालामनांगौ। जिहेथु 264 केसा दासिम उइद्र' जाबाय, आद्रा थानाय केसा उइद्र' जानांगोन। बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा एनआइए स्पेसियेल कर्टनि जिखिनि हियारिं एन्ड ट्रायेल, बेखौ बन्द' खालामनाय, बिथांमोनखौ मेन्टेल हेरेसमेन्ट होनाय, साइक'लजिकेल प्रेसार होनाय, बेखौ बन्द' खालामनाय आरो बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननानै लाबोनाय, बे गासै दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 29 मे 2023, बे मे दाननि जोबनाय सप्तायाव क'क्राझाराव गासै रायजो राजा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ज' लोगो नांनानै जोङो प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन, सुबुं खुद्रिसारनाय जों हाबाफारि बेयाव लागोन। आरो भारत सरकारनि गाहाय मन्त्रि आरो लोगोसे न'खर मन्त्रि आरो भारतनि मानिनां प्रेसिडेन्ट अफ इण्डिया, हादोरगिरि बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरगोन, जाहाथे एनडिएफबिनि बारग' सोद्रोमा बिथांमोना जेलनिफ्राय उदां जानानै न'आव फैनो हायो, बिथांमोननि केसआ उइद्र' जायो। हाइनियास, नन हाइनियास गासैबो केसआ, नन हाइनियासआ उइद्र' माखासे जाबाय, जाबावनांगोन। आरो लोगोसे हाइनियास केसआ केस बाय केस उइद्र' जानायनि बाथ्रा दंमोन, बियो दाबो आराम्भ' जायाखै। आरो जेलाव थानाय मानसिफोरखौ हेरेसमेन्ट होनाय, एनआइए कर्टआ हेरेसमेन्ट होनाय, बे टटेलि स्टप जानांगोन। दा बेखौनो लानानै जों दिनै बे बाथ्राखौ जों फोसावबाय आरो गासै रायजो राजा, बारग' एनडिएफबि, एबसुनि गासै मावथि बिबानगिरिफोरखौ 29 मेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदि बे दाबिखौ लानानै सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय आं बयखौबो गंग्लायै खावलायबाय। गोजोन्थों। जोबथेसालियाव जोबजानानै दोनजानाय बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा दुखुयै फोरमायगासिनो दङ। आथिखालनि खुंथाइ गोहोआव थानाय सरकार प्रमद बर' बिथाङा दिनैसिमबो बख'नायनि थाखाय आलोचना खालामाखै होननानै बिथांमोना गोथौयै दुखु फोरमायगासिनो दङ। बिनि सायाव मा फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय? ना, बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरा, गोबां दफायानो दिनै मावफुंजाबाय आरो माखासे दफाफोरा मावफुंजानायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेयो आद्रा जानानै दङ। दा गोबाङानो गोबां बाथ्रा सावरायो आरो सावरायनायाथ' स्वाभाबिक, बयबो सावरायगोन। डेम'क्रेटिक माने मोनसे समाज आरो नेसनाव बयहाबो बिनि सायाव डिसकासन खालामनो हानाय बा लजिक आर्गुमेन्ट होनो हानाय बयहाबो राइट्स दङ। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड सिगनेटरि हिसाबै बा एनडिएफबिनि मोनब्रै आफादा एकर्ड सिगनेटरि हिसाबै आरो सिगनेटरि आफादनिफ्रायनो दिनै काउन्सिल सरकाराव थांबाय आरो बे काउन्सिलाबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायनो खामानि मावनो होननानै बिथांमोना सरकाराव दिनै लिडारशिपखौ लादों। आरो बेखायनो बिटिआर काउन्सिल बिथांमोना जिखिनि दिनै खामानि मावदों आरो जिखिनि खामानि मावनांगौ, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एकर्ड सिगनेटरि आफादफ्रा बिथांमोनखौ नारसिनबोदों आरो बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारखौ प्रेसार होदों, इन्टारनेल लेभेलाव, पलिटिकेल लेभेलाव डिसकास खालामदों। एमएलए, मन्त्रि बा बिथांमोननि काउन्सिलनि चिफ, डेपुटि चिफ, इएम बिथांमोना बे बाथ्राखौ काउन्सिल सरकारा जोंनो मिथिहोबोदों। आरो जेब्लानो जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसना डिले जानाय नुदों बा एकर्ड इमप्लिमेन्टेसना टाइम बाउन्ड माखासे क्लसआ जा माने आवगायनायाव लेहेम जानायखौ नुदों, जोङो काउन्सिल सरकारखौ, जिहेथु बे काउन्सिला एकर्डनि उनाव दाजानाय काउन्सिल, बिथांमोनखौनो जों नारसिनबोदों आरो जोंनि नारसिननाय लेखा बिथांमोनाबो भारत सरकार, आसाम सरकारखौ नारसिनदों। दा इमप्लिमेन्टेसननि दायथ'आ जाबाय भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि, खारन एकर्डनि टाइमाव कमिटमेन्टखौ बिसोर होदों आरो एकर्ड सिगनेसार खालामनाय टाइमाव बे गासै कमिटमेन्टखौनो लानानै एकर्डखौ खालामनाय जादों। दा। दा बेखायनो जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ दिहुननांगौनि थाखाय जोङो पलिटिकेलि आरो डेम'क्रेटिक प्रेसारनि गेजेरजों आरो फारसेथिं आयेनगत' भाबै दिनै जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ सापर्ट खालामनो, एसिस्ट खालामनो थाखाय एडभकेट माने एपइन्टमेन्ट होनाय जादों आरो बिनि थ्रुयै काउन्सिल सरकाराबो बे गासै मदद आरो हाबाफारिखौ दिनै बिथांमोना लागासिनो। दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेसार ग्रुप डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो बे गासै प्रक्रियाखौ जोङो माबायदि लाङोब्ला साबसिन जागोन, बिनि थाखाय खामानि मावबाय थादों। दा बेखायनो दिनैनि समाव जोंहा कार्बि आंलंनि एसटि हिलनि इसुआ बियो समाधान जानांगोन। बाउन्डारि एक्सटेनसना 60खान गामि एनाउन्स जाबाय, आद्रा थानाय साहानि गामि आरो खोलाहानि गामि रेभिनिउ आरो फरेस्ट बियो गासिबो डिक्लेयार जानांगोन। दा नैबे बर' कसारि काउन्सिलनि भिलेज नटिफिकेसना ओंखारदों। जोंहा नलबारियाव, बरपेटायाव, कामरुपाव, धुबुरि, दरं आरो बङाइगावआव माखासे इनक्लुजननि क्लेम होनाय बा डिमान्ड होनाय बाउन्डारि कमिसननि लिस्ट दङ। दा बे एखे लिस्टआनो बर' कसारि काउन्सिलावबो फैदों आरो फारसेथिं बाउन्डारि कमिसननोबो बिनि थाखाय एप्लिकेसन होनानै दोननाय दङ। बिथांमोनाबो बेखौ दिनै आजावनानै भेरिफाइ खालामबाय थादों। दा बेखायनो बिनि सायावबो जोंहा साननो गोनां आरो मावनो गोनां दङ। फारसेथिं 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन 3 बोसोर जाबाय। दाख्लैबावै जों सरकारखौ स्ट्रंलि बुंदों जे नोंथांमोना जुदि मावनो हालियाबा, 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ जुदि मावनो गोसो गैयाब्ला नोंथांमोना क्लियारलि बुं। जोङो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांखौ बुंदों साहित्य सभा आरो एबसुनि जोंनि बाहागो लानायाव आरो हायाब्ला जोङो भारत सरकारनो बेखौ इनफर्म खालामगोन। जोङो स्टेटनि एगेन्स्टआव कमप्लेन होनो गोसो गैया, खिन्थु नोंथांमोना जुदि मावाब्ला जों स्टेटनि एगेन्स्टआव जोंनि ट्राइपार्टाइटआव जों कमप्लेन होनांगोन। बे बाथ्राखौ जोङो जेला क्लियार बुङो, बिथाङा बिनि सायाव एक्सन लानानै हाबा मावनो होननानै खोथा होदों। खिन्थु बिथांनि खोथाया जुदि मोनसे टाइमनि गेजेराव जुदि रज'वाब्ला बिनि थाखायबो जोङो माखासे डिसिसन आरो पलिसिखौ जों लानो बायध' जागोन। दा बेखायनो बे गासै बिथिंनि सायाव जोङो उननि समाव मार्टियार फेमिलिनो रां होनाय, अनसुंथाइ होनाय, 4301 एनडिएफबि फर्मार केडारफ्रा रिहेबिलिटेसन मोनबाय, आद्रा थानायाबो मोननांगौ। बिथांमोना माने रिहेबिलिट जानांगौ। बे गासैबो मेटारखौ लानानै जोङो सरकारखौ प्रेसार बिल्डिं खालामगोन आरो 29 तारिखनि जि धर्ना, बे धर्नाया बिनि थाखाय इफेक्टिभ मेसेज मोनसे हरगोन आरो बेजों सरकारा निस्सय साननो बायध' जागोन, जों बेखौ फोथायो। गोजोन्थों।